लोगोफोर हेलौปะเฮ้ยโอ้ยไปเครื่อง जानो आथि लाग्राया नै नायदो माबायदि खायो बेखायनो आं नै देरजोब्बाय गयानो बि बयस बायदिल' गाखोयो माथोंलाय बि बयस बायदिल' गाखोयो बि बयससोखादा ड्रनजों खेबदो न'खौ मोख्रासो जाबाय नामा आंलाय गयाव बाथाबलायनाय हेलौ फ्रेन्ड्स गुड मर्निं वेलकाम टु द चेनेल अगेन लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन फाथै खानाय आरो न'नि फाथै भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो लोगोफोर जायफ्रा नायनो गोसो गैया स्किप खालामनानै थांनो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौबो दाबायनानै होलांदो अलाव बिदिब्ला थुदो लोगोफोर एसे फाथै खानायखौ देखायनोसै आङो नै बेफोरनो लोगोफोर फाथैयानो खानांगौ आरोखि बेखौ खागोन आङो दायो खाजोबनांगौ सिखारनानै बावाखैलै मोब्रोम मोथोमथार मेगना बांद्राय दाबो क्लियारखौनो मोनाखै गुसुथारना एकदम थान्दा ब्र नैबे साननैसोआ मा जादोंथाय खालि गुसु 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 सुहाबोल' आं एसे ओंखाम जानानै लाग्रोनि ओमफ्राय बेनिफ्राय खानोसै नै लोगोफोर दायो नै फाथै खानो ओंखारबाय आं नै बेहाय फाथै लागोन ओमफ्राय नै दान्दाया बेसे गोजौ गया नायदो ओमफ्राय सोरनोबाफोर हाबाफ्राव नांगौ नामा नांगौब्ला खबर हर एसे खमाव हरगोन आं दान्दाखौ खानि आङो दान्दाखौ नै बिदि खायो आरोना बिदि खागोन आरो जि गोजौलै बे फाथैया बहायबो फाथै देंखोखौ फाथैयाथ' अनेक दंखायो दंनायाथ' बेफोरमानि खाजोबनोसै दायो माबा खिलिनायनि बोथोर सफैबायना अखा हासिगोन बेखौ खाजोबखानोसै आरोना गाहायनिखौ खाग्रोनि दै ओमफ्राय बेनि उनाव गाखोसिगोन आरोखि आं मोनहानायखिनिखौ खानानै लाग्रोनोसै गाखोनोसै नै गाखोजेनबाय बेखौ खाजोबनांगौ आंनो ओइनै दंजोबो दिनैनो खाजोबनांगौ बिदि सोगोन आरोखि आं लोगोफोर नायलांबाय था दाहाय बेसेबां जायो बेखौबो देखायगोन नै बेखौ खाखांबाय आङो नायदो बेसे गोजौ नै आग्ला बायदि गोजौखा नै बेखौ खाखांजोब्बाय नै लोगोफोर फाथैयाव गाखोनायनि मजायानो बेलेगखा फाग्लासो नै गय गोजौआवसो दं आं नै फाथै खागासिनो दै मोख्रासो जाबाय नामा आंलाय गयाव बाथाबलायनाय बेलाय फाथैखौ खाजोबनांगौ नै गोजौआवसो दं दे आं नै बेलाय गोजौनिफ्राय गाखोबोनानै नै बेखौ खानांगौ दिनैनो खाजोबनांगौ ओमफ्राय नैबेहाय आद्रा खानानै दङ नै दायो साहा फाथै खानायनि साहा स्पेसियेल साहा होननांगौ जाहैबाय खाखाङाखैलै दाबो नै फांब्रैल' खाखांदों नामा नै बेखिनि जाजेनबाय नै जाबनांगौ दं जाबग्रा दं नै लसेट नार्जारि सावरि जाफैदों
स्पेशल साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय दा खाफिनबावनोसै नै साया खाखाङा फाथैया मा जाखो बेसेबाव माब्ला हागोन फाथैयालाय दंबाव खाबावनांगौ सिं साजोबलायखाबाय नै दाबो बेखिनिल' हादों नै बेसेबां जागोनबा नै ओमफ्राय नै बेयाव जाबनांगौ दं ओमफ्राय नैबे मनायाव दं ओमफ्राय नैबेहाय दं आरो खाबावनांगौ दं आबो जोबा ससे आरायथा जालायखाबाय जामालै बेयाव फाथैयानो मासि एकदम देरजोबलायबाय साला देरजोबखाबाय आरो जाबनांगौ दं बा खामानियानो खामानिलै औ गयखौ नायलाय गयखौ माबायदि देबखो देनजार बि-बयस बायदिल' गाखोयो माथो नोंलाय बि-बयस बायदिल' गाखोयो बि-बयस सोखा दा ड्रनजों खेबदो न'खौ खिथाहरदो न'खौ खोन्थायालै बि-बयसासो बिदि खेबोना गोजौ गाखोनानै दंबावोलै लोगोफोर खाबावनांगौ दं एकदम मेंलायखाबाय सिं सालायखाबाय फिथाइखौ मोनहैलायखाबाय हनै हाबायाव अरनांगौनो हेलौ लोगोफोर हेलौ अथासा देमो माथो हा ओरै ओरै जाजोबखायो आरो गाखोबावबाथाय जाजोबखासै फाथैयानो फाथै थाखायो मा एफा फाथै थायोखाय बेयाव फाग्लासो नै जों दंबावोसो बै फांसे गिदिर ओमफ्राय बै आंनि दंबाव गिदिरा आदसा आदसा दं नै अके फाथै लाग्राया नै नायदो माबायदि खायो बेखायनो आं नै देरजोबबाय गयानो फाग्लासो गिथाव बाथावलाय गयानो ओइ अबेबायखो जानो औवायाना बिफां जाखो औवाया बायखो ना माया बायखो ओरै दिरुं खानांगौलै औवा गावदों दा औवा औवा बायखोरा मोजां नायलै आयौ औवा बायखोथाय गावदों दा अयथासार फाथै दंखायो ने बाहाय माने एफाग्राब फाथै थायो बेयाव थाबुरल' जोमहोनानै देखायदों फाथैयानो फाथै ओरै खाजोब्बाय नै ओरै दंबावोसोमोन ओरैनो खाजोब्बाय फाथैया नै ओइयाव दंमोन बांद्राय देरखोदो बेहाय गया नै जाबोगासिनो फाथैया जामालै जाबबाबो माथो मोनालायखाबायलै नै बेहाय दंबाव जाबनांगौ ओमफ्राय नै बेहाय दंबाव जाबनांगौ माखासे जाबखांबाय ओइ नै बेयाव जाबखांबाय नै माखासे बेयाव तिन दिस्ता दं ओमफ्राय नै दासो हाखाबाय दिस्ता थुनबाय फाथै खानाया मोनालायखाबाय सयथि खैथा जाखो 6था जाबाय
सयथा जाखाबाय नै बेहाय बेसेबां जाखो 26 27 28 दिसथा जाबाय नै 28 दिसथा नै बेहाय मोनथाम दं दै मोनथाम बेहाय मोनसे बारा आरो गोमोन आरो इयो गोमोन ओमफ्राय नैबे फिसा जिखुनु 28 दिसथा हमनानै लादो एसे बारा दं आरो 28 हमदो अब्ला दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन दोनथ'लायनोसै दुगैनोसै गुड नाइट